आं बेखौनो फोरमायनो नागिरदों गिबियाव आङो प्रेसफोरखौ आं धन्यबाद होग्रोयो जों बेवहाय गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो जिथि जसेफ बसुमतारिनि मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायाव जोङो दिनै उइनार जानो हादों। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दि मोनसे गेलेनाय जे जोलुर बादायलायनाय बे गेलेनायखौ जाहाथे साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना मोजाङै गेलेलाङो बिनि थाखाय आङो हाथरखि क्लाबनि जानानै आं खावलायनाय थाबाय। दा जोङो बेवहाय जोङो हाथरखि क्लाब हिसाबै जोङो 5 आरो आर'नाइ क्लाब हिसाबै बिथांमोना गरनै जोङो 5 and 2 जों देरहानो हादों। नोंसोरनि बेरेखा हान्जाया सोर? जोंनि बेरेखा हान्जाया आर'नाइ क्लाबमोन कासियाबारि। देरहाखांनानै माबायदि मोनदों नोंथांमोननिथिं? जोङो देरहाखांनानै जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जोङो थांनाय जोङो 1996निफ्राय जोङो हाथरखि क्लाबा जोङो मोनसे अलखदखौ लानानै जोङो जिरायनानै दंमोन। दिनै जोङो जोंनि हाथरखि क्लाबा मास मोनथामल' जाजेनदों जों दा दावगानो हादों। जोङो दिनै जोङो बाव फार्स्ट जोङो देरहासारनायखौ जोङो मोननो हादों गेलेगिरि बिथांमोननि नाजानायजों लोगोसे। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों गिबियाव आङो प्रेसफोरखौ आं धन्यबाद होग्रोयो जों बेवहाय गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो जिथि जसेफ बसुमतारिनि मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायाव जोङो दिनै उइनार जानो हादों। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दि मोनसे गेलेनाय जे जोलुर बादायलायनाय बे गेलेनायखौ जाहाथे साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना मोजाङै गेलेलाङो बिनि थाखाय आङो हाथरखि क्लाबनि जानानै आं खावलायनाय थाबाय। दा जोङो बेवहाय जोङो हाथरखि क्लाब हिसाबै जोङो 5 आरो आर'नाइ क्लाब हिसाबै बिथांमोना गरनै जोङो 5 and 2 जों देरहानो हादों। नोंसोरनि बेरेखा हान्जाया सोर? जोंनि बेरेखा हान्जाया आर'नाइ क्लाबमोन कासियाबारि। देरहाखांनानै माबायदि मोनदों नोंथांमोननिथिं? जोङो देरहाखांनानै जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जोङो थांनाय जोङो 1996निफ्राय जोङो हाथरखि क्लाबा जोङो मोनसे अलखदखौ लानानै जोङो जिरायनानै दंमोन। दिनै जोङो जोंनि हाथरखि क्लाबा मास मोनथामल' जाजेनदों जों दा दावगानो हादों। जोङो दिनै जोङो बाव फार्स्ट जोङो देरहासारनायखौ जोङो मोननो हादों गेलेगिरि बिथांमोननि नाजानायजों लोगोसे। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों गिबियाव आङो प्रेसफोरखौ आं धन्यबाद होग्रोयो जों बेवहाय गोबां नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो जिथि जसेफ बसुमतारिनि मुंख्लं जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायाव जोङो दिनै उइनार जानो हादों। आं बेखौनो फोरमायनो नागिरदों दि मोनसे गेलेनाय जे जोलुर बादायलायनाय बे गेलेनायखौ जाहाथे साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोना मोजाङै गेलेलाङो बिनि थाखाय आङो हाथरखि क्लाबनि जानानै आं खावलायनाय थाबाय। दा जोङो बेवहाय जोङो हाथरखि क्लाब हिसाबै जोङो 5 आरो आर'नाइ क्लाब हिसाबै बिथांमोना गरनै जोङो 5 and 2 जों देरहानो हादों। नोंसोरनि बेरेखा हान्जाया सोर? जोंनि बेरेखा हान्जाया आर'नाइ क्लाबमोन कासियाबारि। देरहाखांनानै माबायदि मोनदों नोंथांमोननिथिं? जोङो देरहाखांनानै जों ओरैबायदि गोजोननाय मोन्दों जोङो थांनाय जोङो 1996निफ्राय जोङो हाथरखि क्लाबा जोङो मोनसे अलखदखौ लानानै जोङो जिरायनानै दंमोन। दिनै जोङो जोंनि हाथरखि क्लाबा मास मोनथामल' जाजेनदों जों दा दावगानो हादों। जोङो दिनै जोङो बाव फार्स्ट जोङो देरहासारनायखौ जोङो मोननो हादों